दिनै 14 नाम्बार चिरां दुवार समस्तियाव बिपिएफ हान्जानि आफादगिरि हाग्रामा सारा बावहाय बे समस्तियाव इलेक्सन गेलेफैसिगोन बेनिखायनो डेभेलपमेन्ट जुदि नांगौब्ला हाग्रामा सारखौ नांगोन साख्रि बाख्रि जोंनि लाइमोन बेकार सेंग्रा सिख्लाफोरनो जुदि साख्रि बाख्रि होनांगौबा हाग्रामा सारनि सरकार नांगोन आरो बिपिएफ गैयाब्ला बिपिएफ थायाब्ला जोंनि बिटिसिआ माने धंस जागोन आस्राबारि प्राइमारियाव दिनै मोनसे जयनिं हाबाफारि लोगोसे जोंनि बिपिएफ हान्जानि मेल जादों आरो बावहाय जोंनि बिटिसिनि बारग' चिफ आरो बिपिएफ हान्जानि आफादगिरि हाग्रामा सारा बावहाय बे समस्तियाव इलेक्सन गेलेफैसिगोन आरो बेखौ खोनानाय लोगो लोगोनो दिनै इउपिपिएलनि गोबां सापर्टारफ्रा दिनै गोसोआव रंजाखांदों आरोखि रंजानायनि खारना बेनो माने चिरां दुवार समस्तियाव चिफ मोननो हासिगोन बिथांमोना सोरबा इउपिपिएलआ देरहायोब्लाथ' एमसिएल' जानानै थागौमोन साधारन एमसिएल खिन्थु दिनै हाग्रामा सारा बावहाय गेलेनाय लगे लगेनो सासे चिफखौ बिथांमोना मोननो थांसिगोन आरो हाग्रामा सारनि दैदेननायाव सरकार दागोना रोखा जाखाबायखौ बयबो मिथिखासिगौ दा बेनिखायनो दिनै सासे चिफखौ मोनसिगोन होननानै चिरां दुवार समस्तिनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो दिनै बिपिएफआव हाबफैगासिनो दं थांनाय बाराव परिबर्तननि मुङाव माने गोबां रायजोफोरा ट्रेक्टराव इउपिपिएलनो भट होनानै देरहासार खालामदोंमोन एबार खिन्थु रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय मानोना इउपिपिएलआ सरकाराव फैग्रो मोना जोंनि बर' मानसिफोरखौनो नटिस होनानै बिथांमोना दैलि इभिकसन खालामगासिनो दङ फेरेंगा बिथाङाथ' होनगासिनो दै इभिकसना सोलिबाय थागोन आरो इभिकसन खालामगोन प्रमद बर'नि दैदेननायाव जों इभिकसन खालामगोन बेबायदि बुंनायनि उनाव माने चिरां दुवारावथ' रायजोफ्रा हानि मियादि फाट्टा गैखाया गोबाङानो हादान ओनसोलसो बे ओनसोलाव दा बेखौ आरो बांसिन गिबावबाय चिरांल' नङा क'क्राझार जिल्लायावबो गोबां बर' मानसिफ्रा माने मियादि फाट्टा गैया उदालगुरियावबो गैया बाक्सायावबो हाजो ओनसोलाव गैया फेरेंगा मोना बेबायदि वार्निं होनायखौ रायजोफ्रा दिनै गिदों आरो बेनिखायनो बिपिएफ नङाबा जानाय नंला हाग्रामा सारा जोबोद सासे माने मोजां मानसि मोजां दैदेननो हाग्रा मानसि हाग्रामा सारा सरकार सालायनाय समाव रावबो बर' मानसिफ्रा इभिकसननि नटिस मोननानै गाबनो गोनां जायाखैमोन न' बां सिफायनाय जायाखैमोन बे ओनसोलाव रायजो जानाय नेपालि मानसिफोर गुरखा मानसिफोर बे ओनसोलाव रायजो जानाय हारसा मानसिफोर बाङालि मानसिफोर आदिबासि माने गुबुन गुबुन हारिफोरखौ मालाबाबो इभिकसन नटिस हाग्रामा सारा होफेराखै आरो खिन्थु दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दैलि बर' मानसिनि सायावनो इभिकसन खालामनायखौ जोङो नुदों सान्तिनि खोथा बुङो बिथांमोना खिन्थु सान्तिनि खोथा बुंनानै सान्तिनि स्ल'गान होनानै बिथांमोना माने असान्तिनि खामानिसो मावबाय थादों आरो साख्रि बाख्रि होनो हायाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोननायाबो थगायबाय न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बिथांमोना जेबो मावनो हायासै डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन बे ओनसोलाव मेडिकेल कलेज गायसननायनि खोथा बुंदोंमोन माने एनआइटि आइआइटि सिआइटि बायदिसिना माने टेक्निकेल इनस्टिट्यूशन गायसननो बिथांमोना खोथा होदोंमोन खिन्थु दिनै मोनसेबो मावफुंनो हायासै इलेक्सन सफैबाय दिनै बिथांमोना गोदानै कनस्ट्राक्शननि खामानि मावनो हाला सेंसन खालामनो हाला माबा मोनसे गोदान खामानि बिथांमोना मावफुंनो हाला खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा बुजिखाबाय बिसोरजों जेबो डेभेलपमेन्ट जानाय नंला बेनिखायनो डेभेलपमेन्ट जुदि नांगौब्ला हाग्रामा सारखौ नांगोन साख्रि बाख्रि जोंनि लाइमोन बेकार सेंग्रा सिख्लाफोरनो जुदि साख्रि बाख्रि होनांगौबा हाग्रामा सारनि सरकार नांगोन आरो बिपिएफ गैयाब्ला बिपिएफ थायाब्ला जोंनि बिटिसिआ माने धंस जागोन बेखौ रायजोफ्रा नुखाजोब्बाय बुजिखाजोब्बाय आरो बेनिखायनो दिनै बयबो हाग्रामा सारखौ पावाराव फैफिननायखौ लुबैदों आरो चिरां जिल्लानि बे 14 नाम्बार समस्तिनि मानसिफ्रा बयबो दिनै गोसोआव रंजादों आरो हाग्रामा सारखौ माने वेलकाम खालामदों आरो आदिबासिफ्राबो बिराद मोजां मोनदों गुरखाफ्रा मोजां मोनदों बर' मानसिफ्रा मोजां मोनदों बे ओनसोलाव रायजो जानाय राजबंशी मानसिफ्रा मोजां बयबो जाति जनगोष्ठीया दिनै हाग्रामा सार फैयोब्ला मोजां आरो बे समस्तिनि मानसिफ्रा चिफखौ मोननो हासिगोन बे खोथाखौ मोनथिनानै जोबोर रंजादों आरो हाग्रामा सारानो 14 नाम्बार चिरां दुवाराव बिराद बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै तारिखआव माने रोखा जाबाय आरोखि मालाबाबो कलेज गोदान गायसननो हाला बिटिआर सुक्तियाव लिरनानै लाबोदोंमोन बिथांमोना खिन्थु भारत सरकाराथ' अलरेडि होनो हाला होनना बुंखाबायना मोनसेबो गोदान कलेज हस्पिटाल माबा मोनसे गोदान इनस्टिट्यूशन बे इउपिपिएलआ मावनो हाला 5 बोसोर टाइमा बारबाय आरो बिसोरो दिनैनि तारिखआव इलेक्सन गेलेब्ला उदालगुरिनिफ्राय जागायनानै आप टु गसाइगावसिम इउपिपिएलआ साथाम बा साब्रैल' देरहागोन आरो एमसिएल साथाम साब्रैल' देरहाब्लालाय बोरै सरकार जानो दा दिनै बिथांमोनखौ बिजेपिआथ' सहाय खालामखाला होननानै अलरेडि अफिसियेलि डिक्लेयार होखाबाय दा बिजेपिआ सहाय खालामला होननाय लगे लगेनो इउपिपिएलनि लिडारफ्रा नार्भास जाजोबखाबाय गिजोबखाबाय बिसोरो जे बिजेपिआ सहाय खालामाबा थाखा फैसा पुलिस एडमिनिस्ट्रेशन फारफ्रोमथिंनिफ्रायबो जुदि बिजेपिआ सहाय खालामाबा इउपिपिएलआ हारसिङै
इलेक्शन गेलेनो हानायनि कुनु साहस गैया आरो हारसिं देरहानाया थांनाय बाराव परिबर्तननि मोनसे दोहौ दङमोन बिटिआर सुक्तिनि मोनसे दोहौ दङमोन बे दोहौ थासेयावबो बिसोर 11ताल' देरहादों मेजरिटि देरहाखायाखै बिजेपिनि अननायावसो सरकार दानो मोनदोंमोन खिन्थु एबाराव बिजेपि हारसिं इलेक्शन गेलेगोन होननानै माने फोसावखाबाय आरो बिपिएफआ बेखौनो जोङो मोजां मोनदों जे हारसिं इलेक्शन गेलेबा इउपिपिएल हिसाबै साथाम बा साब्रै आरो बोरैबा जायोबा परिबेसा जुदि उल्थां फाल्थां जायोबा इउपिपिएलआ जिर'बो जानो हागौ आरो फैबाय थानाय इलेक्शनाव बिथांमोना गोजोन गोरोबथा होनदों फारसेथिं न' सिफायनो नटिस होदों न' सिफाय जानानै न' बां होखारजानानै बोरै गोजोन जानो खुगायाव सान्तिनि खोथा बुंबालाय बोरै जानो मानसिफोरखौ थांना थानायनि बेबस्था हो न' बां लुनो बेबस्था हो गारि मथर बायनायनि साख्रि बाख्रि माबानायनि लामा दालां बानायनायनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायनि सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानि माव खुगायाव गोजोननि बाथ्रा बुङो ओरैथिंजाय न' सिफायनो दैलि नटिस होयो हादान ओनसोलाव रायजो जानाया बर' मानसियानो बांसिन दं आदा हा मियादि फाट्टा गैया बर' मानसियानो बांसिन दं आदिबासिफ्राबो मियादि फाट्टा गैया गोबां मानसिफ्रानो दा बिसोरनि सायाव दैलि नटिस होदों ओमफ्राय ओरैजाय मिथिङावबा गोजोननि बाथ्रा बुङो सान्तिनि बाथ्रा बुङो सान्तिया बोरै फैनो न' सिफाय जायोबा सान्ति फैयो नामा मानसिफ्रा दा बेनिखायनो बिसोरखौ जोङो फोथायनो हाला नोंथांमोना नुदों जे 2021 सननि जानुवारि दाननिफ्राय इउपिपिएलआ पावाराव फैग्रोमोना दैलि न' सिफायबाय थादों फेरेंगियाथ' दाखालिबो होनदोंना जोङो न' सिफायगोन नटिस होगोन आरोबाव सिफायबावगोन प्रमद बरिनि दैदेननायावनो जोङो इभेकसन खालामगोन बेबायदि माने खोथा होनबावदों दाखालिबो दा बेनिखायनो इउपिपिएल होनोब्ला रायजोफोरा दिनै एक्सेप्ट खालामला बर' मानसिफ्रा गियो इउपिपिएलखौ आरो इउपिपिएलनि ट्रेक्टरि सावगारियाव रावबो माने जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय आदिबासि होन गुरखा होन सोरबा माने राजबंशी असमिया होन बा बर' मानसिफोर रावबो दिनै ट्रेक्टराव भट होनो माने गोसो गैला हाग्रामा सारनि समावनो सान्थि रायजो जादोंमोन गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनदोंमोन बिटिसिआ जौगादोंमोन गामि गामि लामा दालां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जादोंमोन हस्पिटाल लुदोंमोन गोबां भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय जादोंमोन हाग्रामा सारनि समाव खिन्थु दिनै इउपिपिएलआ गावसोर सुक्तियाव लिरना लाबोसेयावबो बिसोरो मोनसेबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ दिनै मावनो हायासै मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै इउपिपिएलआ माने बिग जिर' जाबाय फेल जाबाय गामियाव हाबनो हानाय इसु गैला इउपिपिएलआ रायजो राजाखौ मा होननानै भट बिबावनो बिसोरलाय इसुआनो गैला दिनै प्रमद बर'नि खुगायाव थगायनांगौखौ थगायखाजोब्बायलै थगायनानै जोबफैबाय मा गोदान खोथा बुंबावनो इउपिपिएलआ दिनै दा बेनिखायनो दिनै इउपिपिएलखौ थगायग्रा मोनसे पार्टि हिसाबसो लायो आरोखि दा जोंनिफ्राय खारलांनाय नेताफोरखौनो बिसोरो दाय सफ'जना दैलि रायबाय थानाय जों नुदों बिराद लासै सिं खालामगासिनो दङ जोंनिफ्राय थांनाय नेताफोरखौ दाय सफ'जनानै 17 बोसोर बिपिएफआ जे मावाखैनो बिसोरखौनो खोनासंगासिनो दं 17 बोसोरावथ' बिसोरनो डिपुटि चिफमोन 17 बोसोरावथ' बिपिएफआ हाबैनाय बै नेतायानो मिनिस्टार जानानै दंमोन दैलि बिसोरखौनो रायगासिनो दाय सफ'जनानै दा बेनिखायनो रायजोफ्रा बुजिनांगौखौ बुजिखाजोब्बाय एबार आरो इउपिपिएलआ रायजोखौ थगायनो हानायनि जेबो इसु गैला बिसोरनाव जेबो पइन्टस गैला आरो इउपिपिएल सरकारा मालाबाबो देरहासार जानो हाला रायजो राजाफोरनो गोदान खामानि सेंसन होनानै साख्रि बाख्रि होनानै टाइमाबो बारबाय 1 मास 1.5 मासनि गेजेरावनो इलेक्शन नटिस फैखासिगोन